खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ बारुद बेरफ्रुनानै 7 सुबुंनि जिउ खहा। कर्नाटक रायजोनि शिमोगा जिल्लायाव मैया हराव बारुद बेरफ्रुनायनि जाहोनाव बांग्रि मावग्लुंनाय बायदि गोहो सोमजिखांदोंमोन। कर्नाटक शिमोगा जिल्लानि बारुद बेरफ्रुनायनि जाहोनाव दासिम 7 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि जिलेटिन मुंनि दाबसे जायगायाव गंसे ट्राक गारिजों अन्थाइ सिफायग्रा बारुदखौ लांबाय थानाय समावनो ट्राकआव बेरफ्रुनानै 7 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों, जायनि जाहोनाव साखाथियाव थानाय नसुंसेनि बिल्डिंफोरनि दरजा खिरखि आरो इन्जुरफोराबो बायख्रेब जिख्रेब जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ 27 जानुवारि खालार खालि BTR हालाम बन्द थागोन। फैगौ 27 जानुवारि बुधबार खालि बर' आरो भारत सरकारनि गेजेराव जानाय थामथि गोरोबथानि 1 बोसोर आबुं जागोन। मख'नो गोनांदि बे थामथि BTR गोजोन गोरोबथायाव बर'नि माहारियारि आफाद एबसु, NDPनि मोनब्रै हानजा UBPO आरो मिरु सरकारनि गेजेराव जादोंमोन। बेखौ असिलायैनो क'क्राझार बड'फा नोगोरनि ग्रीनफिल्डआव BTR गोरोबथानि 1थि बोसोर आबुं जानाय सानखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय BTR खुंथायनिफ्राय थि खालामनाय जादों। बेनिखायनो 27 जानुवारि सानखालि BTR हालामनि गासै सरकारि मावख', फरायसालि आरो सरकारि नङै फसंथानफोरखौ BTR खुंथायनिफ्राय सानसेनि थाखाय बन्द फोसावदों। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों साख्रिआवलाफोरा समबादि खामानि मावाब्ला साख्रि एंगारना थांथों। BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ BTR खुंथायनि गोहोआव फैनायनि उननिफ्रायनो थाद'नाय गैयै माखासे सरकारि देहा फाहामसालि, गामि ओनसोलाव आरो माखासे सरकारि मावख'फोराव थांनानै सुलाद लाहैनायखौ नुनो मोनगासिनो। बेबादि समावनो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ सरकारि साख्रि मावग्राफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनानै मोनसे बिबुंथि होयो। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि साख्रिआवलाफोरा समबादि खामानि मावाब्ला साख्रि एंगारना थांथों। ब्रैथियाव दङ गुवाहाटी लखरायाव रायजोनि गुदि फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरा धरना। दिनै गुवाहाटीनि लखरानि उदयन क्रिस्टि संघनि फुटाराव रायजोनि गुदि फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरा गावसोरनि जेंनाखौ सुफुंनो धरना दिन्थिदों। मख'नो गोनांदि रायजो सरकारजों गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा गोबां खेब सावरायनायनि उनावबो मोनफुङैनि दुखुआव दिनै धरना हाबाफारि लानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।